हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बर' फेकेटेसनल' गासिबो बरायनाय जाबाय आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबोद सुंदर होननानै आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला आरो नटिफिकेसन बेल आइकनखौ थुनानै ला जाहाथे गोदान गोदान भिडिअ आपडेट होबानो नोंथांमोना सिगांसिन नुयो स' बेदिनो दा भिडिअखौ लालांसै नाम्बार 1 दं हाथिया सानसेयाव जोबोद खम उन्दुयो नोंथांमोना बेसे गोबाव उन्दुयो स' जों मानसिया उन्दुयो मथा मथि हरनि 11टानिफ्रायसो हरनि 11टा बांसिन 11टानिफ्राय उन्दुआ सोरबा 9टानिफ्राय उन्दुयो 9टा 11टा बेबायदि मोननैनि गेजेराव उन्दुयो आरोना बांसिनानो स' 10टाफ्राव उन्दुयो बांसिनानो स' हाथिया सानसेयाव जोबोद खम उन्दुयो खमैबो जों बेसे उन्दुयो ओरैनो खमैबो 4 घन्टा खमैबो 4 घन्टानि सिगां उन्दुखायो स' हाथिया 4 घन्टानि सिगांसो उन्दुनाय जायो स' नोंथांमोना गोसोआव लाखि हाथिया 4 घन्टानि खमावसो उन्दुनाय जायो जोबोद खम उन्दुयो हाथिया सानसेयाव जोबोद खम उन्दुयो स' बे जाबाय नाम्बार 1 फेक्ट मिथिबायना स' दायो 2 नाम्बार फेक्टआव दं जों मानसिनि थैया मोनब्रै रोखोमनि जायो अ ए बि आरो ए बि बे मोनब्रै रोखोमनि थै थायो जोंनाव नाथाय सैमानि थैया गासै मोन 13 रोखोमनि थै थायो मानेखे 13टा थायो स' 13टा रोखोमनि 13 रोखोमनि स' बेनि बागै बे 13टा थैया मा नोंथांमोना जुदि बेनि सायाव भिडिअ बानायनांगौबा नोंथाङा कमेन्टआव बुङो स' बे जाबाय 2 नाम्बार फेक्ट सैमाया 13 मोन 13 रोखोमनि थै थायो ओमफ्राय दानिया जाबाय दं 3 नाम्बार फेक्ट भारतआ मोनसे जोबोद गोरिब नङा लेखा रोङि हादोर नङा स' बेवहाय गासिबो लेखा रोंनाय भारतनि 38% डक्टरानो आमेरिकायाव मावहैयो स' नोंथांमोना गोसोआव लाखि 38% डक्टरानो आमेरिकायाव मावहैयो स' जोंनि भारत हादरनिफ्राय 12% बिगियानिकानो आमेरिकायाव खामानि मावहैयो स' नोंथांमोना गोसोआव लाखि आरोबाव नासा जाय कल्पना चावलाया बे बिफाननिफ्राय थानानै एबा बे स्पेस अर्गेनाइजेसननिफ्राय थानानै अख्रांसायाव थांदोंमोन बे स्पेस अर्गेनाइजेसनाव 36% बैगानिकानो मानेकि 32% बैगानिकानो बे नासायाव इन्टारनेशनेल स्पेस अर्गेनाइजेसनाव बेयाव मावहैयो मानेकि आमेरिकायाव नासायाव 36% बैगानिकानो मावहैयो स' बे नाम्बार 4 नाम्बार फेक्टआव थांबाय 5 नाम्बार फेक्टआ जाहैबाय नोंथांमोना जों गासिबो हां लायो हां बोयो हगारो स' बे हां बोनाय हगारनायाव सोरबिथिङा जाहैबाय जों जेथिया हां हगारो अब्ला कार्बन डाइ अक्साइड गेस हगारो ओमफ्राय कार्बन डाइ अक्साइड गेसखौ लानानै बिफाङा बे कार्बन डाइ अक्साइड गेसखौ फांसे बिफाङा बोनानै लायो स' बेनिफ्राय बेखौ बोनानै बेयो अक्सिजेन हगारहरो अक्सिजेन हगारनानै बेखौ जों फिन आरोबाव जोङो अक्सिजेनखौ लायो स' बेबायदिनो फांसे बिफाङा जोनोमनिफ्राय थैजासिम 100 केजिनिफ्रायबो बांसिन कार्बन डाइ अक्साइड बोनानै लायो स' नोंथांमोना गोसोआव लाखि 1000निफ्रायबो बांसिन कार्बन डाइ अक्साइड गेस फांसे बिफाङा बोनानै लायो जोनोमनिफ्राय थैजासिम नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम आरो शेयार खालाम आरो जेसे लोगोफोरनो हायो शेयार खालाम आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो नटिफिकेसन बेल आइकनखौ थुनानै आं बेबायदिनो नोंथांमोननो माखासे मिथियै बाथ्राखौ मिथिहोनो नाजागोन आरो नोंथांमोना जुदि बेफोरबायदि भिडिअखौ नायबाय थानो गोसोब्ला चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना ला आरोबाव नोंथांमोना जुदि सैमानि मोन 13 रोखोमनि थैखौ जुदि नोंथांमोना मिथिनोब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो कमेन्टआव बुंहर आं होमबानो खोन्थागोन भिडिअआव स' दिनैनि भिडिअ बेखिनियानो उननि भिडिअ माबा मोनसे टपिक लानानै नोंथांमोना जुदि कमेन्ट बुंनो हायोबा आं बेखौ बानायगोन एबा आं दैलि फैबाय थानोसै स' दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै स' थेंक इउ आं दैलि मोनबा फेक्ट लानानै आं मोनसे सानफ्रोमबो नुजाफैगोन स' थेंक इउ अल अफ एभ्रिवान